जों तिनी अमनि कायसारि जनिति लामा कासुलायमानि थांनाय 6 तारिख 1 मास 2024 सालमारिव कायसासिनि DDM कलेजो एग्जामिनेशन तंमानि 5th सेमिस्टारनि जेफ्रु 5th सेमिस्टारनि एग्जामिनेशन दिनानि थांगो आ जरावो दगलाम नायसन तंफ्रु आसमसा AVP नि दीपंकर दास बाय दीप्तनु दास बाय सुजन पाल मुंगै खरक नै फायै सिनि खरकसा लिटन देबरमा मुंगै 5th सेमिस्टार परि तंनाय तिप्रासा स्टुडेन्ट आसमसा रिजन सारानो फायै सकलायै बनो बुइ खिका बुमानि यागुलो बाइक चाबि बाय बखरगरि होय बखरग फात्रि खिका आ जरावो बनो बुजा तमा नुगै माना खायका सुमित देबरमा जेफ्रु सुमित देब्रो माना खायो बंनि AVP नि कुसुम फायै सुमित देब्रमा आ जरावो लिटन देब्रो बाक्सा बुजाखा बुजाक मानि यागुलो कलेजनि मातो जत किसु कक सालाय मीमांसा बक दागरक मानि यागुलो मीमांसा थांगेसिनि फानो बरक सामानि पायै मुथाक लायै पाइखा आ जरावो बेन्डिस खावैया कुइ हस्पिटालाव तेवाइसा कलेजाव थांफ्रुकाय एग्जाम पाइ थांका आफ्रुकाय आफ्रु जों अंको बाय थांलाय मानि प्रिन्सिपल बाय मालायना थांमानि आ जरावो प्रिन्सिपल सावो अमा हाइके बुखिके तो चालिया आनी तो कुनु खायनानि सम्भव करे नर कायसा रिटेन सिरिदि आंताम खायमान होनै सावा प्रिन्सिपल ओमफ्राय जेफ्रु जों प्रिन्सिपल नि कक दागि मुंबाय रिटेन एप्लिकेशन सै दंगो आ जरा हंखायनो आसमसा एग्जाम रिवि फायगा आ बुनाय गे आ बुनाय एग्जाम रिनाय फायगा गे बनो सिनियांनि तिप्रासा को एकजन रक बनो संगै बनो थाप्रा